Yeah. Hey. Let's go. Bidaw आंनि दिनै भाइ लाइको क्रिमिनेल माइन्ड जोंनि हुदा एसे साइको क्लिक क्लिक ग्राइम जेब्ला फैयो जोंना भाइ ब्रो टिपिकेल रेपार नोङो सल' आंनि साइको बिदाव आंनि दिनै भाइ लाइको क्रिमिनेल माइन्ड जोंनि हुदा एसे साइको क्लिक क्लिक ग्राइम जेब्ला फैयो जोंना भाइ ब्रो टिपिकेल रेपार नोङो सल' आंनि साइको साइको हागोबा नों बाइको आंनि भाइब आंनि लेभेल टेलेन्टखौ नों बाइको दाइखो सोरथो मावा दाइखो एसेयावनो माइनासखौसो सानोबा नों साइड हो गयदा मसफिट दा खाम बुजि मोना नोङो बर' रेबा बोरै फाइखो लरपय दाजा आसोल बुजिनो लुगैयो अब्ला लेखाफोरखौ नायदो देरनायजों लोगोसे गोमालांगासिनो मोनसे जेर' ट्रेजेडि थेब्लायबो जेननाय लायाखै आं जेननाय लाखायाबो फल' खालामगासिनो लेगेसि लिरलाय बिसिलाय आं गोजोन मोनालासि बेसे दिहुनबाय रेमेडि बेखौ खोनानानै केरासिन लुबायना जोलिबायो आंनि एनिमि जोलिनाङा आंबो नोंनि जाथिनि मिउजिकआनो आंनि जिउनि सब एय नोंबाजिया नोंसानिनो खाथिनि नुनायावनो सेक्सि आरो बम्ब एय आंनि गानाव भाइबफोरा गामिनि थेब्लायबोसो बुजि हाया टप एय खोथाफोरा बांसिनानो थांखिनि अभार आं लाखिखाया हप बिच आं सानो मा जागोन बे जिउ बे खोथाखौ आं अनगा सासेबो साना सोर दं इयाव नोंनो जासिनो आं जासिबाबो दाथ' लाखानाय नङा आउटफिटखौ साजायनाय नुनानै गावनि मिजिंखौबो साजायो दाना सानसेथ' ओंखारगोन लामायाव गोसोबादि नांगौ गारिखौ लाना शाउट आउट टु पाब्लिक ट्रेन्सपर्ट आं गावनि बाइकखौ गारना बाहायो टेक्सि फोथाय नोगोराव नुनाय बे सिमांफोरा आंनि थाखाय स' फेन्सि केलभिननि गेन्जि फुल गारि टेंकि पटायनोबा जेरै लावदुमनि गेम स्रि धैर्य नांगोन बेटा लाखिथ' सान्ति धंस' जालांनाङा जाफुंगोन थांखि सल' जोंनि भाइबफोरा कनफिडेन्सियेल जिबनाव आं रेप गारनाय न' पटेन्सियेल थ्रटलांनि जेरै जिटि कन्टिनेन्टेल बर' आंनि राव बेथ' अर्नामेन्टेल बर'आवनो गेलेफैलाय गयदा रेप गेम आंनि आखायाव माइ गोलैबानो बार्सनि गें बें गोबाङानो शेयार खामा आंनि सल' कारन गुदिखौल' पास खामनाय बिसोर जेनथेन आंनि फेम गासिबो अजि सानजानिफ्राय सोनाब जेरैखिबो आंनि लबि गुबुन दाहा एसेनानै लाखिदो ब्रेना आंनि थायो हाफ आइनि फारसे नखि आंनि फेम गासिबो अजि सानजानिफ्राय सोनाब जेरैखिबो आंनि लबि गुबुन दाहा एसेनानै लाखिदो ब्रेना आंनि थायो हाफ आइनि फारसे नखि बिदाव आंनि दिनै भाइ लाइको क्रिमिनेल माइन्ड जोंनि हुदा एसे साइको क्लिक क्लिक ग्राइम जेब्ला फैयो जोंना भाइ ब्रो टिपिकेल रेपार नोङो सल' आंनि साइको बिदाव आंनि दिनै भाइ लाइको क्रिमिनेल माइन्ड जोंनि हुदा एसे साइको क्लिक क्लिक ग्राइम जेब्ला फैयो जोंना भाइ ब्रो टिपिकेल रेपार नोङो सल' आंनि साइको साइको हागोबा नों बाइको आंनि भाइब आंनि लेभेल टेलेन्टखौ नों बाइको दाइखो सोरथो मावा दाइखो एसेयावनो माइनासखौसो सानोबा नों साइड हो गयदा मसफिट दा खाम बुजि मोना नोङो बर' रेबा बोरै फाइखो लरपय दाजा आसोल बुजिनो लुगैयो अब्ला लेखाफोरखौ नायदो